तो चलिए शुरू करते हैं। तो माने दिनै जोंहा माइ गायदों आरोना ओरै सासे ओमफ्राय ओरै सासे सावरिबो नङा ओमफ्राय हाजिराबो नङा न'निनो गायनाया सावरिबो जाथावा दा ओमफ्राय गायगासिनो 12ता जाबाय थ' दायो माने आंबो दसे गायबाय थानोसै आरोना बिसोरजों माने बिसोरो माने गायख'नो हायाखैनो बेखायनो आंबो बिसोरखौ हेल्प खालामनोसै गायनायाव थ' आंहा माने स्पिड गायनाय एक्सपिरियेन्स गैया थ' लासैबाबो माने जेसेबांखिनि हायो नैबे औवाखौ हास'नानै सिननांगौ नै इयाव थसे थनै थथाम थब्रै औवा दङ। तो भिडिअखौ नायनानै लाइक खालाम आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला आंनि चेनेलखौ So hey guys, so welcome to my YouTube channel and the vlog. So दिनै माने आङो नोंथांमोनसे मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय आरोना। तो चलिए शुरू करते हैं। तो माने दिनै जोंहा माइ गायदों आरोना ओरै सासे ओमफ्राय ओरै सासे हाजिरा लायाखै न'निनो गायदों ओमफ्राय दा टाइमा जाबाय सानजौफु जाबाय 12ता जाबाय होमबाबो दाबो माने गायनायखौ हगाराखै आरोना सावरिबो नङा ओमफ्राय हाजिराबो नङा न'निनो गायनाया सावरिबो जाथावा दा ओमफ्राय गायगासिनो 12ता जाबाय बे दब्लायसेखौ फोजोबथारनांगोन बे दब्लायसेया बिसिम गिदिरथार आरोना बिसिम बे दब्लायसेखौ गायजोबथारनांगोन होनब्लासो गगोन आरोना 12ता माने 12ता जाबाय दा टाइमा होमबाबो हगारथ'आ आरोना दा ओमफ्राय दा ओरैजाय नै ओरैबो गुमैया हालेवगासिनो नै ओरैजाय बेबो गथ'वाखै दा 12ता जाबाबो गवाखै बेबो दा नैबे दब्लायसेखौ गायखांबासो बेबो गगोन थारमाने आंबो दसे गायबाय थानोसै आरोना समायना एक्सट्रा आजा एक्सट्रा नायगासिनो आजा नोंनिखौ लादों खोमा बे समायनाया आइनि बे गंसेया नों सिगां लानायखौ लादों खोमा हा थ' दायो माने आंबो दसे गायबाय थानोसै आरोना बिसोरजों माने बिसोरो माने गायख'नो हायाखैनो बेखायनो आंबो बिसोरखौ हेल्प खालामनोसै गायनायाव बे दब्लायसेखौ गायखांबासो गगोन नालाय बिसोरो बेखायनो बिसोर हाख'लानो बेखायनो आंबो दसे जेसेबांखिनि हायो हेल्प खालामनोसै थ' आंहा माने स्पिड गायनाय एक्सपिरियेन्स गैया थ' लासैबाबो माने जेसेबांखिनि हायो माने जेसेबांखिनि एरो माने एसेबाबोथ' एरगोन नालाय लासैबाबो बेखायनो गायनानै माने बिसोरखौ एसे हेल्प खालामनोसै आरोना थाब गनाय बायदि थ' दायो गायबाय थानोसै थ' नै गरमजों मा जाबाय दहाय दसे गायदोंमोन ओमफ्राय नै गरमजों माबा गुगब मोखांखौ बुनाय बायदि मोनदों थ' दायो माने ओरैजायना नै बिब' ओरैजाय गायगासिनो ओमफ्रायथ' आरो ओरैजाय सासेया बिनानाव थ' माने बिमाया जोंना गायाखै बिमाया दहाय दसे गायदोंमोन ओमफ्राय दा न'आव थांबाय न'आव थांना मा जाग्रा लोंग्रा जगार खालामहैदों थ' मा खालामदों आरोना बेखौ मिथिला दा थांनानै नायहैबाथाय जाहैबासो मिथिसिगोन आरोना मा संदों मा बानायदों थ' दायो माने गायबाय थानोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। थ' दायो माने 2ता जाबाय टाइमा नै सानाबो नै ओरै जाहैबाय ओरै थांबाय आरोना दा 2ता जाबाय टाइमाथ' गायजोबनो हायाखैनो दाबो सानैल' जाबाय सासेयाबो थांबाय जों सानैल' गायबाय थाबाय बिब'जों आंजों ओमफ्राय दा जोंबो गायला जोबाखै दा बेले नांगौबा दा ओंखाम जाखांना गायनोसै दा थांबाय थानोसै नै ओरैजाय दा ओरैयाव दख्ल'से दंबावोमोन नै ओरै साइडआव दख्ल'से दंबावो होमबा जोबथारसिगोन दा थांबाय थानोसै जोंबो ओंखाम जाखांनासो गायनोसै दा ओंखाम मोनजाबा जोंबो गायला थांसै आरोना दा न'आव थांसै सिखौ गायनानै फैनो ओमफ्राय आं दा थांग्रोबाय थानोसै आं हानाय नंला गायनो गरम जाथारबाय बिरादनो आं दा थांबाय थानोसै न'आव नांगौबा दा बे गायखांनानै फैबाय थानोसै थ' आङो नै थ' फोथारनिफ्राय फैनानै दुगैखांलायलायबाय थ' दाबो आब'आ फैयाखै फोथारनिफ्राय दाबो गायगासिनो आरोना बा दिनै सानसेयाव गायजोबनो सानदों खोमा थ' दाबो फैयाखैनो ओइ बाय फैदो ओंखाम जानोसैनो फै आलियाव जिरायना फुङाव माइ गायनायानो होमबाबो फैयाखै आरोना फोथारावनो जिरायना थाबाय दङ
तो दहाय माने अखा सोमना थानानै दा सान्दुं दुंदों आरोना बिराद गरम जादों दायो जोब्बाय जोब्बाय इयो जोब्बाय हा सिनद्रि जादोंबा बेखौनो गारना फैदों तो माने दायो टाइमा जाबाय 2:43 जाबाय आरोना दासो नायदोंमोन आङो तो दाबो माने बे दब्लायसेयानो जि गोबाव लाबाय आरोना बे दब्लायसेया गिदिर ना तो आरो जोंबो आं गायनायाबो माने थाथ'लाय गायलाय गायबाय थादोंना बेखायनो माने थाब जायाखै आरोना गायनाया तो दाबो नैबे दब्लायसे जोबबावगौसो एसे दंबावथारो नैबे खनायाव होमबासो जोबसिगोन नै दाबो सासे गायगासिनो तो ओंखाम उखैनायाबो जाथारला तो दाबो मोनजायाखै दा जासिगोन आरोना तो दाबो होमबाबो नै बे आब'आनो थाङाखै बेखायनो मोनजायाखै दा जोंबो इयाव ओरैनो नेनानै थाबाय थानांदों दहायसो माने माइखौ गायखांबायमोन दे ओमफ्राय दा मा जाबाय नै अखा हानानै नै सेस दैबाना जाजोब्बाय तो दा फोथारावबो नै आलि खोनायफ्राबो सेस आलिफ्रा बायलांजोब्बाय ओमफ्राय दा मा जाबावगोन दहाय गायनाया ओरैनो खस्थ' माने ओरै बालायाव गायनाया दा दैजों सेस बुखारलांजाजोब्बाय आरोना नै दैयाबो जा देरदों नै ओरैजाय ओमफ्राय दा ओरैजाय फोथारनिखौ आंथ' एसे नायनो र' फोथारनिखौ आलिफ्राबो बायजोबना दं नै लामायावबो लोमफैलायबाय नै ओमफ्राय दा आरो फोथारावथ' अबस्था गैला नै सेस बुखारजोब्बाय नै आलि सालि बायलांजोब्बाय ओमफ्राय दा हरैजाय नायनो र' माबोरै जाना दं फोथाराव सेस दैयानो लोमजोबखाबाय आरोना अखा हादोंमोन दानि माने दहाय सान्दुं दुंनायानो तो फुङाव अखा हां जादोंमोन आरोना ओमफ्राय दसे बेलासि सान्दुं दुंबाय ओमफ्राय दा नै अखा राव फैनानै सेस नै ओरैजाय दैया आलिखौ नै बोरै सेमफायजोब्बाय ओरैजायबो नै आलिखौनो सेमफायजोब्बाय आदै दहाय जों इयाव गायदोंमोन ना नैबेयावबो सेस दै लोमजोब्बाय ओमफ्राय दा आरो इयावबो गायनायाबो नै इयावबो दै लोमबाय ओमफ्राय दा नैयाव दहाय माने बेलासियाव ओंखाम जाखांनानै गायदोंमोन आरोना बेयाव नै सेस ओमफ्राय दा बे बालाबारियाव नै बेयाव गायनाया सेस जाजोब्बाय आरोना अखाजों सेस बुखारजोब्बाय आरोना दा मा खालामसै गोदान गायफिनलायनांसिगोन गायनायनि खस्थ'आ जेबो लाब जादिया ओमफ्राय दा गाबोनबा समफोर आरो गायफिनलायनांसिगोन आरोना बेयावबो नै मा खालामना होयो खोथियाबो बासायलांजोब्बायसो नामाथाय खोथिया इयाव दैयाव दोननाया माबायदि लोमदों आयौ इयाव जो गोथौ माथो माने बेजों बोहैबोनायाथ' हाजोनिफ्राय फैयो नालाय बेखायनो दा बिराद भिर जाना फैदों आरोना दैया बिराद जमा जाना फैनानै ओमफ्राय दा इयाव लोमसावजोबफैबाय आरोना जोंहानिखिनि एसे डाउन जाफैयोना बेखिनियाव ओमफ्राय बांसिन दा बुखारजोब्बाय आरो हाजोनिफ्राय फैयो नालाय बेखायनो दैया दा बांसिन जानानै बिदि जाजोब्बाय तो दाबो ओमफ्राय दा हाबावगोनसो नामाथाय हराव दा एसे खोमसि जाना दङ तो गाइस तो दिनै माने नेक्स्ट डे आरोना तो दायो माने आङो मोनसे खामानि मोन्दों मा खामानि होनोब्लाथाय नैबे औवाखौ हास'नानै सिननांगौ नै इयाव थसे थनै थथाम थब्रै औवा दङ बेखौ माने हास'नानै सिननांगौ दा मोनायाव ओंखाम संनो बन गैया नै बेखायनो बिमाया आंखौ नैखौ हास'नानै सिननो थिनदों बे औवा बनखौ तो दायो माने मैयानि ब्लगखौ आं माने मैयानो फोजोबदिया तो दिनै माने बे औवाखौ हास'नानै सिननाय बेखिनिखौ माने देखायनानै मैयानि भिडिअखौ दिनै फोजोबनोसै आरोना तो नोंथांमोना ससे दंबावो बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम तो दायो माने आङो नैबे औवाखौ हास'नानै सिननोसै आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय
तो गाइस आशा खालामबाय नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै थ' भिडिअखौ नायनानै लाइक खालाम आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामोब्ला आंनि चेनेलखौ अब अगर तुम लोग को वीडियो पसंद आए ना तो यार लाइक मारो कर दो यार, तुम्हारे पैसे थोड़ी ना कट रहे, कर दो। अब अगर तुम लोग नए हो तो यार सब्सक्राइब करो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आं नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय।